खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ भेरगावआव गोदानै लुफुंनाय एसडिपिअनि नयंमाखौ फुजा होनानै गोथार खालामदों। 20 बोसोरनि उनाव एसडिपिअनि आबुङै थाखुलिखौ लुफुंनो हानायाव गोजोननाय मोन्दों भेरगावनि रायजो राजाफोरा। मैया बे गोथार बुब्लियाव उदालगुरि जिल्लानि एसपि पुष्किन जैन, डिएसपि फुलकन नार्जारी, एसडिपिअ दुर्गा किंकर शर्मा आरो भेरगावनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि गोथार बाथौनि आरज गाबनायजों मैया बे नयंमाखौ गोथार खालामनाय जायो। बे एसडिपिअनि नयंमाखौ थाबैनो गुवारै बेखेवनाय जागोन होनना फोरमायथियो एसडिपिअ शर्मा बिथाङा। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिरग्रामनि फकिरग्राम ब्लक कमिटिनि मावख'आव मैया इउपिपिएल दोलोनि फकिरग्राम ब्लक कमिटिनि आइजो आरो लाइमोन गांखंनि बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोयो। बे मेलखौ फकिरग्राम ब्लक कमिटिनि आइजो गांखंनि आफादगिरि अरुणमयी बसुमतारी नेहाथारि, खुंथायारि समिना बेगम नेहाथारि, आफादगिरि बिनिता रय, लाइमोननि गांखंनि आफादगिरि लुताफार रहमान नेहाथारि, खुंथायारि रन्जन कुमार ब्रह्म नेहाथारि, आफादारि सुजन सरकार आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा सामलायदोंमोन। गसाइगावआव एनएलएफबि आफादनि सोद्रोमाखौ रां दाबिदों होननाया नंखाय। कक्राझार जिल्ला गसाइगाव सोहोराव सिङाव थानाय गसाइगाव सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबिलाव थांनाय सान एबा थांनाय 12 दिसेम्बर सानखालि माखासे मानसिफोरा एनएलएफबिनि नाम लानानै फैसा बिदों होननानै माखासे खौरां बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो गोरोन्थियाव एनएलएफबि आफादजों सोमोन्दो दं सानफ्लांनानै माखासे खौरां बिजोङाव बिबुंथि होफ्लांनाय जादोंमोन। नाथाय बिसोर एनएलएफबि आफादनि सोद्रोमा नङा, गावनाव रां दाबियाखै आरो माखासे गोरोन्थि बुजिलायनायावसो बेफोर जाथाया जादों होनना फाजार हुसैना खौरां मेलनि गेजेरजों खेंफोरथि होफिनदों। बिपिएफआ गोथैसालि फारसे थांगासिनो दङ आरो बेबायदि गोथैसालियाव थांबाय थानाय दोलोआव रावबो बारसनफाया होननानै गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गोजौ गेजेर फरायसालियाव अडिट'रियामाव हल लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनना होयो बिटिआरनि डिपुटि सिएम गबिन्द बसुमतारी बिथाङा। बे अडिट'रियाम हलखौ गसाइगाव आरो जारागुरि हालामनि नामदांखा फालांगियारि एबा समाज सिबियारि रुंसारि मारजिद बसुमतारीनि मुङाव दोननाय जादों होनना बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। सिएम प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लायाव जौगाथाय मावथांखिफोरखौ लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। सिएम प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लायाव असम आदार ग्राम यजनानि सिङाव आमलाइगुरि मडेल भिलेजआव माखासे बिथायारि सानज'थाय जौगाथाय मावथांखिफोरखौ लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। सेथियाव सिमा इन्जुर लुनाय आरो आमलाइगुरि बड'सा एलपि फरायसालियाव जिसिआइ सिटफोरखौ सोलायनाय आरो नैथियाव आमलाइगुरि मडेल अंगनाबादि मिरुआव सिमा इन्जुर लुनाय आरो थामथियाव 1147 नं आमलाइगुरि एलपि फरायसालियाव सिमा इन्जुर लुनाय। बे हाबाफारियाव सिएम प्रमद बर'जों लोगोसे एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो इएम सायखं बसुमतारी बिथाङा बाहागो लाफादोंमोन। भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय गं 31 भिसिडिसिखौ लाना खेल महरनखौ खुंदों। थांनाय साननि बे जागायनाय गोथार हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि लोगो जिल्ला बेंगिरि काश्यपि काछय, एसिस्टेन्ट कमिसनार उसुमान हाजरिका, भास्कर ज्योति दास, हरिसिंगा सार्कोलनि एसडिसि मदिरा बेगम, भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि आफादगिरि बिनुद राभा, गाहाय नेहाथारि लक्ष्मीराम बर' आरो लोगो आफादगिरि कुमुद कछारी, भिसिडिसिफोरनि मासिगिरिफोर आरो 800निबो बारा गेलेगिरिफोरा ज'ज'यै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय साननि बे खेल महरन हाबाफारियाव जायगानि आसाम आयेन आफादनि थान्दै जौस्रां बर'आ गासैखौबो नायदिंनानै सामलायथियो।
नि रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।